गोदाननो कम्पानि खामानि गोदान नागिरनाय बियो गारिजों माथो खालामबावनो उफाय गैया स्टेबिलिटिया मोजां ना जायगाफोरखौ एमेजिं जायगा एमेजिं होनो बेफोर जायगाफोरखौ माबानि बिटिआरनि मा होनोमोनलाय निउजिलेण्ड ना मामोनलाय बिटिआर ना ग्रिनलेण्डमोन नामा बावबायसो आं गोसोआवनो थाया सुइजारलेण्ड बे नोंसिनि सुइजारलेण्ड नङा दे जोंनि सुइजारलेण्डसो बिटिआरनि सुइजारलेण्ड नङालै एकदम जोंनि सुइजारलेण्डसो एमेजिं होनो नुवाखै जोंफोर नामा मोनसे जायगाखौ रायनोबो बायो नालाय मानसिफोरखौ बर'फोरबाथाय रायनो मोनो ओंखायनो आंना चेनेला बेलेगसो अनग्रा चेनेल बयखौबो बेरायनायनि एसे दिनै गोबाव जाथारबाय ना भिडिअ बेखौनो क्लिप लागायलाबायनो नागिरदों केमेरायाव नायनाय नैबे जाबाय कानेक्सनानो मोनाखै गोबाव जाथारबाय भिडिअ लागायो ओंखायनो ओरैनो मा जागोन मा खालामनाय माबा जोंना ब्र'खौ लाना फैदों माबाखौ मेनाजारखौ लाना फैदों दिनै गारिसो सालायदों मेनाजारखौ लामा गिदिंनायखौसो खोन्थादों दे आङो नुवाखै बेफोरखौ मोजां नुयोब्रा नोंसिनि सुइजारलेण्डआव बिदि दंना गैया बेनोथ' मा मैगं लांग्रा ना मा जाखो बेलाय मैगं हाउस ना मा जाखो बेफोर जाबाय जोंनि सुइजारलेण्ड माबायदि नुदों निउसफोरखौसो गारि गिदिरसोलै नायथारा माथो नोंलाय गारि गिदिर फैदोंना फिसा फैदों न'फ्रा बिदिसो थानांगौ जोंथिंबो बिदिनो बानायना लानांगौ मोजां हायदों फैदों निउजिलेण्डआवबो जोंनिथिं निउजिलेण्डआवबो बिदि बानायो दासो दै नुबाथाय आङो मोजां मोनो दै नुबाथाय बिराद मोजां मोनो आं गोसोआ दैखौ नुफेरथारलाब्रा सुइजारलेण्डआवसो नुयो आसल बुस्थुआ सुइजारलेण्डआव बिदिखौ गायनानै लाहैदे नोंस्रा स्कुवेर फिटआवनो माबा मोनो मोजां हाब मोजांथ' बुस्थुआ नै बोनांगौ जुम हाब नुफेराखैमोनलै आङो बेखौ सुइजारलेण्डनिब्रा बियो बेरायनो फैनायरा माबायदि जों गामिफ्रा जों गामियाव सेस जों गामिनि न' स्टाइल बियो गासिबो बिदि गोजा नै मोजां नुयोना बिदिखौ दै मानसिया बिसोरो माबा गोसो अमा बेदर जाग्रा गोजासो मोनदों ने रायलायनाय खोनादों माथो आं फोरमोनलै गैला जाथ'बाय आंनो बिराद मोजां नुयोना बिदिखौ गारि फैना होनायाबोलै औ गोदो आं भिडिअ बानायजेननायनि लामाया नायदो नै 6 मास सिगांनि भिडिअखौ नाय ओमफ्राय दिनै नायदो बिदि सोलायो नोंसिना सुइजारलेण्डआ सोलायो बिदि हा आंनि माबा 6 मास सिगांनि भिडिअखौ नायलाय नोंसिनि सुइजारलेण्डआ बिदि सोलायो ना जोंनि सुइजारलेण्डआ बिदि सोलायो बिल्डिंफ्राबो सोलायबावबायसो नै नैबेयावनो थाना बानायदोंमोन आं गोदो बानायजेननाया बेयावनोमोनब्रा हाग्रा गोजासोमोन अन्थाइ गोजासोमोन बियो नायदो दा बेसेबां सोलायखो लामाया नायदो हाग्रा दुबावबायसो नै माथ्र'ल' माबाल' मोजां जायगा बिल्डिंफोरल' देखायनाय बिमाबो थागोन होनबाथ' बेयाव
नुहुरासै लां ए हांसो सिलारि फिसा दंमोनलै बेयाव मोना थब्ल'नानै खारलाङो अबेबा अबेबा केमेरायाव मोजां नायबासो नुगोन बुस्थुआ फिसासोमोन ना बोनबा मोनोब्रा बेयाव गोदो आं बानायजेननायखौ नायदो हांसो मोखांखौ ओरैबासो साइज नुयो नायजायालै साइजफ्रा बोराय नै बिदिबासो मोजां नुयो नै बिदिबासो मोजां नुयो साफानो दुगै गोदान ना बुस्थुआ बिराद मोजां नुबाय दुगै गोदानबाथाय हा एसे स्पिडआव थ'दोलै टाइम बहुद जाबाय ए ट्रेनिङाव ओइ बेनिफ्राय बिदिबा गाबथारनांगोनसो नोङो दा गाबथारनांसिगोनसो नों नुवाखैलै नों बेनिफ्राय स्पिडजों सालायनांगौ एसे स्पिडजों सालायजायो एसे साबावलाय नै बिदि स्पिडआव सालाय बिदि स्पिडआव मिन्थिबाय गारि सालायनाय फोरोंदां फरिखा दङ सासे ड्राइभिं लाइसेन्स बानायनो बिदि स्पिडबा जाया बेनिफ्राय स्पिडजोंसो खालामनांगौ बिदिबा मोजां नुवालै बोराय बोरायसो आंलाय बेखौ देखाया नांथाहोथारना हेन्देलखौ बारा सोमावनाङा मिथिबाय एग्जामाव गारि सालायनाय फोरोंदां जायगायाव ब्रेक दा हमथार बोरैबा हमदोबाथाय सेस